उनथिंजाबो माथो जोंखौ फल' खालामगासिनो दं। बे मानसिया दहायनिफ्रायनो जों सिबुखौ नागाराखै। सोर बबेनि थांफै बेलाय? लामा सोलायबा जानाय नंला। बिदिनो खालामना नांसिगोन दं दा। लामा सोलायाबा जामारनाय नंला। गोरान रायथिंला। Cerita nunga. Cerita. Hogar. Apa berarti? Gelata. Nagar. नै नुदोंना बे थाम्फै दांग्राया बेब्रे सफै मारबाय। बुंथा नों थांलाय बे थाम्फैखौ साइड जानो हो। र' बुंथा नों रथ'लाय बुंथा आं थांनि बे थाम्फैखौ। बे गारियाव सोरखौ लाबोदों? बे गारियाव सोरखौ लाबोनो? दाउ अमा बोरमा मानसि आरो जिबौ लाबोय। जिबौखौ सिनाय नों? बेरेरेरेखौ आं सोंदोंना बे गारियाव सोरखौ लाबोदों? मोजाङै मोजां बुं। आं बुंखाबायना। आरे फंबाय बेहायलाय नोंहा खर' सानो मा दोन्दो गोलैदों? नों जि लामाजोंनो फैदों बे लामाजोंनो थांफिन। आरे भाई कायको टेंशन ले रहा है तू? जा। आरे बिनि खर'नि नाटा एसे ढिला जाबाय नामा? बुंनायखौ बुजिया? बे थाम्फैयानो नोंनो nungnu. जाबायलै आदा जाबाय दिनैनिफ्राय बिदि खामानिखौ मावथारला। जाबाय आदा जाबाय मावथारलालै आं दिनैनिफ्राय मावथारला। दिनैनिफ्राय बिदिखौ मावथारला आदा मावथारला आं। मावथारला। सोर थिना बे खामानिखौ मावनो? बै जायलाबोसा जोंखौ थिनहरदोंमोनलै आदा। इसोर आंखौ निमाहा आं दिनैनिफ्राय बिदिखौ मावथारला। इसोर दिनैनिफ्राय मावथारला। आरो नोंलाय? आं गन्दोलै आदा आं गन्दो। आइदे आं नङालै आदा आं नङा। दा बुसोलै आदा आं नङा दा बुसो। शाला हिन्जाव सिखाव नोंसोर। आंखौ अनदोसो बुंदों। आं मावथारला। बुङै जायलानो बेबादि खामानि मावबावा बिनि आखाइ फारनैखौ दानस'गोन होननानै आरो खोन्थाहै नैबे जना बुंदों होननानै। आइदे ओंखारबो बिनानाव। आंनि बिजाबा रथ' आं हाननि। थेंक्स आदा। जागोन दे बिनानाव। बबेनिमोन बिसोरलाय? टाउननि फाल्तु सेंग्राफोरमोन आदा। आंखौ डिस्टार्ब खालामबाय थायो। आदा नों नङाब्ला आं बे मोखांखौ रावनोबो देखायनो हानाय नङामोन। दुखु दाजा बिनानाव। आदाया बबेनिमोन? आं बेहेरबारिनि। बिनानावालाय? आं माहामैयानिमोन आदा। आंनि मुङा प्रिया नार्जारि। आदानि मुङालाय? जन मा लिरो? जन बसुमतारी। कलेजनि समाथ' बारबायना बिनानाव। थ' बिनानाव आं नोंखौ दोनना मिन्थियो। थ' आदा। बहाबा थांगौमोन खोमा आदाया? थाङामोन। थांनो गोनां खामानि गैयामोन। लोगोनावसो दमखियाव एसे खामानि दंमोन।
सर आगे रांगलिखौ दोनैनो बे दाखोनो गोरों होथारदोलाय बेहाय जावनायालाय मा खिथु खिथु नै आयो आगे रांगलि बै दरसे जोब्बायब्रा बै दरसेखौ जावहैलायनोसैलाय आगै रांगलि मानसि समायना मोनलाय दाबादियाव नों खिफिब्रा इसोर जुनानै लांनानै न'आव खनायाव मोनामसुइ खोमाबाय थागौमोनलां आय आगै रांगावलि थेर' गालि ओइ आगै रांगावलि थेर' गालि नोंखौ नुयो आं सिमाङाव गुलि गुलि नोंखौ नुयो आं सिमाङाव गुलि गुलि नोंखौ नुवाबोला गोसोआ जायो फाग्ला जग्ला दसे नुवाबोला देहाया जायो लरग लथ नै नोंखौ लागोन ना लाजिगे फेख्रबख्रबनो ओइ आगै रांगावलि जिउनि जुलि ओइ आगै रांगावलि थेर' गालि आदा नों बायदि दाखोरखौ दंगायाव गारनानै देसालि खाथिजों सावगारो आं मा बुंखोया गैया मा बुंनाय जाखो बे आदा नों बायदि दाखोरखौ दंगायाव गारनानै देसालि खाथिजों सावगारो आं खाफाल सिनस्ला स्ला साम' खला बायदि नायथावबो जाया दफा जोख्लोब तेरे কি কইছে তাই হাত গিলা লড়ছে আর মর खाफाल सिनस्ला स्ला साम' खला बायदि नायथावबो जाया दफा जोख्लोब से आगै बिदि दाबुं खाथाखौ मोनसेयाव रायजो जागोन से आगै रागा दाजों खाथाखौ मोनसेयाव अनलायलायगोन नोंखौ मोनोब्ला जरु जरुमु रायजो जागोन नोंबो आंखौ बिब्दि दाबुं गोसो थोलायनाया सिरि सिरिजोंसो गोरोबनांगौ नोंबो आंखौ बिब्दि दाबुं गोसो थोलायनाया सिरि सिरिजोंसो गोरोबनांगौ I am sorry लै आगै गलथि जाबाय खोमा खेबबाय लै आगै गलथि जाबाय संसार जानाया हालदै संख्रिजोंसो जुथि जायो मोजां मोनलायनाया गोसो मोननैजोंसो संसार जायो बिदिब्ला आदा नोंजों थांफानो I am ready बिदिब्ला आदा सम लानानै दोनखारलांनि हाय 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 आगै आंजों गोरोबाय जुलिनि देंखोआ गोमखांबाय आगै आंजों गोरोबाय गोसोनि साननाया जाफुंबाय आगै आंजों गोरोबाय जुलिनि देंखोआ गोमखांबाय आगै आंजों गोरोबाय गोसोनि साननाया जाफुंबाय जुलिनि देंखोआ गोमखांबाय गोसोनि साननाया जामारबाय दासो गोजोननाय मोन्दों दाखोरनि गोसोआ जाहानि न'आव मोनबाय आदा बे गेटआनो थ' आदा सा लोंलांदो जाहोनाव नांला दिनै मालाबा हाबनानै लोंलांसै मालाबा फैबावो आदायाबा सम लानानै माब्लाबा हाबफैगोन आं आदानि फन नाम्बारखौ होलांलाय आंनि नाम्बारा 9854146006 लास्टाव मामोन आदा 006 नोंनियालाय आंनिया 9678368347 अ दे प्रिया बिदिब्ला था जागोन दे थांबाय था होमबा आदा बाय आदा बाय
बेसादफोरखौ बेयावनो मोनखाजोबो ना फुजारि औ। फैदो होनबा बाबु मन्दिराव जुथा गाननानै हाबनो हामा दिनैथ' सुबुनि दिन नों जुथाखौ खुलिना दोन अह फैदो दाबो सफैयाखै माथो बाबु समाया माथो गोबां जाबाय साला बे सैमाफोरा साबा गोजों जानानै सासे सिख्लाखौ लाबोनो एथ'ग्राब गोबाव नांगौ नामा ना लामायावसो माबाफोर जाबाय बिदि जानाय नङा सफैबाय फुजारि नोंना गासिबो जगारखाना औ जगारखा खालि हिन्जावसायाल' सफैनांगौ सासे उन्दुला होजाबाय आरो सासे मोसा दंबावोसो हाब बनांगौलै बुसनो दिनैथ' बिगुरा मोनखासिगोन बायदि मोनबाय आं नैला दिनैथ' बसा दोला आं हारसिं सेल' जाथारलै हे गणेश बाबा बसनिफ्राय बासायदोलै दिनै मा जाखो बिसोरलाय सफैखानायालाय बस फैगौलै हा बस फैगौ थाबैनो लाबो हाब जोंनि बसा खुसिथारलै खौरांखौ मिथियोब्ला खिलुमाला सिदोंसिगोन दा खुन्था नों खोन्थायो नोंथां आखिल नों थांलाय आं थाङा ओइ नाहरदों बसा हनै मा मोख्राफोर बायदि नाहरगासिनो दं लाबो प्रियाया बहा बोरो प्रियाया आं सोंदोंना प्रियाया बहा आरो बे मोखांफोरा मा जाबोजोबखो लाबोनो हायासै बस हा औ बस प्रियाखौ जों लाबोखाबायमोन नाथाय लामायाव सोरबा सासे सेंग्राया जोंखौ बेबायदि अबस्था खालायना हरबाय औ बस आरो बे सेंग्राया गावनि मुंखौ जहन होननानै बुंदों आरो बेबायदि खामानि मावबावब्ला नोंनि आखाइ फारनैखौबो दानस'गोन होनदों मा बुंदों बे जायलानि आखाइ फारनैखौ दानस'नो ए माथो बिसिनि मोखाङा दोला दोलिलै माथो थै गोजा माथो हिन्जावसाखौबो आं नुहुरासै हाइट बिसिजों जानाय नंलालै बिसिनि बेसादखौ आं गथायनानै न'आव थांनांसिगोन मा बुंदोंमोन दा सिन्था खालाम बाजै जाखानाय हमखा आरो नों मा बुंदोंमोन माइकेल बोरैसा न'नेके कई जरुर नहीं 32 सिबि नोंनि खर'आ 32 सिबि केबिबो गैया नोंनि खर'आव लाजियासै नोंसोरो बेबायदि खबर होफैनो साबा मानसि जानानै सासे मानसिजों बेबायदि अबस्था साला सैमाफोर आरो बे जहन होनाय सेंग्राया सोरमोन नेवलाय जोंबो दिनैसो नुदों बस सैमा साला सुवाद जौजोंबा बेदर नांगौ साबा गोजों जानानै बे सासे सिख्लाखौ साला लाबोनो हायाखै नोंसोरो सुवादफोर साला लाजियासै जहन
नै बे जायलाखौ नों सिनायाखै बे जायलानि आखाइ फारनैखौ दानस'गोन होननाया जोबोद गोजाननि खोथा नै बे जायलाया नोंनि जिउखौ सेस खालामगोन बाबु थांनो हासिगोन ना साल्ला खालाय जाग्रा नोंनो खुफा नोंनि थाखायनो दिनै फ्रिया सफैयासै बाबु नों दिनै बे जलधर फुजारिखौ आथिंजों आखाइजों खालामबाय बे जोनोमाव नों बे हिन्जावसाखौ जेब्लाबो नाजाबाबो मोननाय नङा नै बे जलधर फुजारिनि साव नोंनि सावा जेब्लायबो नाङा प्रियाया आंनिनो आरो जेब्लायबो आंनिखा थौ गोरान गारिया सालाय नेवलाय गारिया लानानै फै जागोन बस